हाब मा सानफ्रामबो हमबाय थायोब्रा आंखौलाय चलो रे खुलुमबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय इन्ट्र'खौ लाबाय फुरा लामायाव फैनानै न'निफ्राय ओंखारबाय जों दा थांगौ उदालगुरियावहा जों ओरैजा अरुणाचल ओरै भैरबकुन्द जानानै थांगोन डेन्जार गरम ना बाब आं गानला आं हेलमेट गानगोन दे थ' गाइस बिदिब्ला जोङो उदालगुरियावहा माने बैसागुनि शपिं खालामनो थांनो नागिरदों ओमफ्राय मैयाथ' गरमजोंनो हायासै एकदम आरो भिरबो धामाका भिर दं दिनै बाजार थाङा जों माबायावनो थांगोन उदालगुरियावनो हलसेल दखानावहा थ' जेखियानो जादोंला गाइस थ' जों बिदिब्ला थांबाय थानोसै गरमबो अभार नायलांबाय थाबानो जाबाय थ' गाइस जोङो ना ओरै थांला ओरैबो थांजायो बे जाबाय द मेन हाइवे फुरा अरुणाचल ओरै थांनानै भैरबकुन्द थाङो बाट जोङो नै ओरै थांसै दिनै आङो लामाया नै बिदि स्टाइलनि खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम लाबोदों आङो बे बाइकखौ आयाव बापा क्या रास्ता है क्या डेन्जार थांजागोना थांजायाब्रा एक्चुअलि थांजागोन बे ट्रेक्टर डाम्पार बेफोरनि लामासो बेयो डाम्पारबो साबजानाय फैनाय नङा खोमा नांथागोनसो बेयो जिसिबि सालायजागोन बेयाव जिसिबि डेन्जारलै माथो नै हाजोआ सुपार मासि धामाका गिजाय हो दै बारनो र' सालाय नों बिदियावहा सालायथ'ना खोमा एसे प्लेनाव सालायनोसै आं दा प्लेन नङाना नै नों सालायनांगौबा उदालगुरि सहैनायानो नङा नैबेलाय नैबेथ' बाला बेयाव बिराद स्लिक दानो आदसा नै आरो एस्टे धीरे अके आंबो फैया जा गोबाव जाबायमोन बावगारलायबाय आं लामाखौ अके ससे लामाया खालि नै बिदि गोनजादै नै बिदि आरोना ससे लामाया ओमफ्राय जाय कारा एसे उसुबिदा जागोन सोरबाफोर फैयोब्ला कार दालाबोखा ओरैजाय नङाबा सेस जागोन गारिया नै थारफोराबा लाबोजागोन ओमफ्राय कार माने बै फिसा कार जेनेबा एल्ट' बा बिदि फिसा गारिया एसे उसुबिदा जागोन आरो ओमफ्राय थारफोर एसे साखा गिदिर गोजौ गारियाबा फैजागोन जेबो नङा माथो मानसिबो सासेबो लोगो मोनाब्रा लामायावलाय ओरैबो गैया ओरैबो गैया जारलासोलै माथो ओरैजाय मानसिफोरा थांलाय फैलाय खम खालामो खोमा आरो खोनानाय बायदिब्लाथ' मोना आरो मोनायावहा ओरैजाय थांलाय फैलाय खालामजाया होननानै आङो खोनादों मानो होनोब्ला नैयावहा मैदेर ओंखारोनो फैयै नै नैबेनिफ्राय सिसि ब्लक गासिबो जुदि बिदि जाजोबलाङोब्ला खम मोजां नांगोन गारि सालायनो थांलाय फैलाय खालामनो आरो नै दा जाबायदि लामा ना इयाव एसे उसुबिदा एसे माने गोबाङानो उसुबिदा खिन्थु नै बिदि जानांगौ आरो बिदिबा हिट जायो वाव सुपार मस्ति धामाका हाजो आरो नै होलांसै नैबेयाव गेट जागोन गेट बेनिफ्राय नै नुबाय भैरबकुन्द तामाम वाव नै भैरबकुन्दनि ब्रिज माने सुइस गेट नै बरिया ना लामा ससे फैनानै दा ड्राइभारा चेन्ज जासिगोन हेल' नै गालां सोदो चलो रे सेकेन्ड ससे सालायबाय ना मा बुङो सालायग्रा जायगाया बेनिफ्राय बेसिमल'खा थ' जों दा थांनोसै एबार आं सालायनोसै स्पिड ब्रेकार गिदिर एसे प्रब्लेम मोनो बियो थ' बिदिब्ला आं सालायनोसै उदालगुरि पहुंच गया रे उदालगुरि सफैबाय अस्टि उदालगुरि सफैबाय दा थांनोसै माबायावहा दखानावहा दिनै बुधबार ना बुधबाराव उदालगुरियाव बाजार जायो धामाका भिरखा आरो गरमावथ' गरम दा बुंसै बाप डेन्जार ताब गरमखा आरो मानसियाबो दिनै धामाका जाखागोन धामाका आरो बिथिं बैसागुनि एसे गरम ना बाजारा नङा होमबा नै क्या हो गया अच्छा चलो भाई चलो
शपिं खालामखांनानै दा थांगौ न'आव वाव लाबाय दख'ना लाबाय आरो मा लाखो दाहाय मोजाङै खोन्थिगासिनो दं आङो र' दहाय जा लामा फैनायमोन ओरैजे थांला दा आङो डाइरेक्ट अरुणाचलजों ओरै गिदिंना थांसै आं सानदोंमोन जोंथिं मेन हाइवेथिं गिदिंना थांसै होननानै थारमाने बुस्थुआ गोसोआबो एसे सोलायबाय थाबाय नङा होमबा बेनिखायनो आं सानबाय डाइरेक्ट जों सिदा हाजोथिं थांसै बिन्दासनो बरियानो नोंथांमोननोबो एकदम मजा धामाका भिउ खिन्थिलांगोन आं नायलांबाय थादो गाइस आरो र' दे भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामनाङा आरो भिडिअखौ द्रप खालामनाङा जेब्ला नोंथांमोना मा होनना बुंखो भिडिअखौ नोंथांमोना प्ले खालामबायबा आरो नायबायब्ला आरो जोबजासिम नायनो माथो प्रब्लेम नङा होमबा थ' नायलांबाय थाबानो जाबाय आरो मा लाखो मा लायाखै आं नोंथांमोनखौ न'आव थांनानै मोजाङै खोन्थाहैगासिनो दङ थारमाने बाइकआव दं नालाय दा एसे ओंखायनो थ' बिदिब्ला थांबाय थानोसै जोङो भैरबकुन्द'खौ बारबाय दा भैरबकुन्द' बारनानै नैबे जाबाय जोंनि अरुणाचल हाजोनि लामा वाव जि बरियाखा एकदम लामाखौ दा बुंसै आं गारिखौ स्टार्ट बन्द खालामदोंब्रा नै स्टार्ट बन्द खालामदों डाइरेक्ट बेनिफ्राय धामाका सहैसिगोन बेयो माने बेनिफ्राय आङो स्टार्ट बन्द खालामनानै एसे गोजानानै थांनो मोनसिगोन एसे थाव बासिसिगोन थ' गाइस थांबाय थानो नै बरियानो हिट वाव नै खिन्थु मा होननानै बुङो बेवहा जागा टार्निं दै हाजोआ माने मोनसे हाजोखौ बारनो थाखायनो माने एकदम फाखोब्रै फाखोबासो गिदिंनाङो डेन्जारसो ओमफ्राय नै दा सुपार हिट ना भिउखौ नोंथांमोना माबायदि मोनदों हिट नुदों नुवाखै भिउआलाय आरो दा बेयाव एसेबां मोजां नंबा एसे सिगाङाव एसे धामाका भिउ नुगोन नोंथांमोननो आं खिन्थालांगोन र' गाइस चेक खालाम बे भिउखौ नुबाय वाव माने नै ओरैजाय हाजो पुरा धामाका ओमफ्राय गाहाय नैबे साइडआव पुरा हाखर आरो पुरा हाखर ओमफ्राय नैबे साइडआवबो हाजो ओमफ्राय नै ओरैजाय फट'शुट खालामगासिनो माने फट'शुटआव बिजि आरो नै हाजोखौ नाय सुपार हिट नाय वाव वाट लाजाबाब मा सानफ्रामबो हमबाय थायोब्रा आंखौलाय जारला जागोनलै हा लागाव उदालगुरि কি লাগে ড্রাইভিং লাগে আৰু আৰছি লাগে এই দখনা কিবা কিবি খাব নালাগে না चिकन पक'रा मा जादों बेयो खिथु सोमबाय नामा नोंलाय हा दा चिकन पक'रा जाना लाग्रोनोसै दा जादो माना वाव जा गिदिर नै चिकन पक'रा जाखांनानै दा थांगौ न'आव वा बरिया सुपार जाबायलै बाबा गामिनि लामा मोनबाय एकदम ससेबावबानो न' मोनहैथारसिगोन नै वाव दा न'आव सफैबाय दा नङा दहायनो सफैदों ओमफ्राय दहाय सफैनाय र' दहाय खैथासो सफैदोंमोन दहाय र' 5टासो सफैदों दहाय 5टा 4:30 5टासोनि गेजेराव सफैदों बे सफैनायनि उनावहा न'नि खामानि मावबाय न'नि खामानि मावखांनायनि उनावहा बिदि दा समा जागासिनो मोनानि 10टा 10 रिंगा दे गोसोआ आंहा दिनै दख'ना गोदान मोननानै दैमुनि दै बायदि गुसु मोनलाय र' बे दख'नानि खोथाखौ बुंसै आं एसे डायलग एन्ट्रिया माबायदि मिथिना दहाय दखानाव थांबाय दखानाव थांनानै मा जाखो ओरै गिदिंबाय गांसेबो मोनासै र' मेरेखौ बोलनाय र' दखान सिङाव थांबाय दखानाव नायदिंबाय गावनि फसायनाय बायदि मोनाखै ओमफ्राय दखाननि सासे अनारानो ना बेबो मालिकनि फिसाजोनि फिसा बिदिनो आरो जिखुनु दखानाव थाग्रा बे न' सिंनिफ्राय गांनै दख'ना लाबोना फैबाय आरो ओमफ्राय मा खालामखो नुबाय ओमफ्राय दख'नाखौ बिथिं गांसे बिथिं गांसे बिदि लानानै माने थाबाय मानसिया I mean माने दोनबानो सोरबा लाखागौमोन औ माने मा होनोमोनलाय बे दख'नानि आगरा
मोनसेया फारौ मेगन मोनसेया खांख्रिखलानि बेगर अके जाबाय जाबाय खांखिलरनि ओमफ्राय आं सानबाय मानसियाथ' गांनैखौ फसायदों उनावहा मोनाबाथ' नायबाय आं बिनि फेसावहा आसलथे दे जाबाय दे मोननैखौबो लादों आं गांनैखौबो लादों आं बुंबाय आङो बवा लेवरा फेटनायखौ खोनसेनो बावगारबाय आं दुखान सिङावनो पुरा खुसि मोननानै आरो जेबो जाबावला टाउनाव मिथिबायना आंहाथ' उखैनाया हामथारला बिनि उनाव मा खालामखो आङो लामा ससे फैनानै आं चिकेन पक'रा जाबाय गावथ' आंनो हरबावलायदों माखासेखौ जाबावलायाखै दख'ना मोनबाय आं थ' बेनोसै दिनैनि भिडिअखौ नायना नोंथांमोना मारै मोनखो माने बेनो आरोना बिनि रिएक्सना दख'ना मोननानै एकदम धामाका जाबाय ना मा बुङो ओरैनोबाबोथ' बायखायो दख'नाखौ थेवबो बैसागुनि नामै एसां मोजां अनना होदोंना जोंहा बेस्थ'रा नायनो आरो मा ओरैनोबाथ' आङो बायखायो आरो बायनायालाय दे जाबाय बांद्राय गोलाव जाबाय बाय बाय दाना गोलैगोन ओमफ्राय दा समा जागासिनो ब्र खैथा 10:10 बारबाय खोमा 10:00 सिबांलै सरि 10:00 ओमफ्राय आंनावहा दहाय सफैदों सासे आलासि सफैदों नै माने जोंहा एडिटिं सोलिगासिनो मिउजिक भिडिअनि मा नोंलाय मानो फैबावखो थां नोङो ओमफ्राय जोंहा मिउजिक भिडिअ फैगासिनो एडिटिं सोलिगासिनो बेनि थाखायनो दहायनो फैनानै एडिटिं खालामगासिनो बे एडिटिंआवबो नांथाबगासिनो ओमफ्राय दा 40% दंबावो 40%नि उनावहा खतम टाटा बाय ना बिनि उनावहा नैबे जाबाय एक्टर बाबु आरो भिडिअ एडिटिं खालामसै ना मा बुङो माबोरै बुंनो माने भिडिअ मेथाइआ जेब्ला रिलिज जागोन सरि भिडिअआ जेब्ला रिलिज जागोन अब्ला नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो बेखौनो आसा खालामो अके जाबाय दा अके दे बिदिब्ला थ' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबै लोगो मोनगोन होननानै आसा खालामो दिनैनि ब्लगखौ आं बावनो एन्ड खालामबाय थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार बाय बाय